क्या कर रहे हो? टिकिलु टिकिलु मैगं हानायाव माबायदि फैनानै थाफैफादों आथिङाव सनाफोर माने दाउ गिदिर गिदिरा बेखौ खेबो नालाय आं जेराव थायो जेराव मानसि थायो बावनो खारफायो मैगं हादोंमोन आङो नै मैगं हाबा मैगं हानायाव फैफायो जेरावखि थाङा अमा आदार हैनायावबो थांफायो न' सिङाव उन्दुनानै थाबा न' सिङावबो नागिर नागिर हाबनानै फैयो सना टिक्लु टिक्लु सना सोर फैखो मामि सोर फैखो नाहरनाय फिसाजो फुजा होनायखौ नेगासिनो दं लोगोफोर आंहा मा होनो फुजा होनायनि रेडि गैया नालाय ओंखायनो हाबासै आङो माबायाव मन्दिराव हाबासै सनाफोर आं बावनो नेनानै थाबाय जाबाय फैसिगौ थांसै सनाफोर मोनाबायबो दहायनो फैदोंमोन फैनायालाय बोराय बुरि औवा बारियाव थांनो नागिरदों बोरै जाखोथाय मबाइला खेब्बायलां देलाय बेंगा एसे खेबा मा जायो बोराय बुरि होलोखो होलोखो थाबायगासिनो दं मेंबावनायसो नैबेहा सानसे खामानि मावनाय दा मोनायाव मोजां उन्दुनो ओंखारनायनि बार जाथावथाव थाबायबाय औवा बारियाव थांनो नागिरदों औवा बारि दखान बोरायनो मा संदों ओरै खेवनां नै अमा बिथै एवबाय आं जा मोजां अमा बिथै जालांनोनो ओमफ्राय नैबाव दालि ओमफ्राय दावदै लाबोदोंमोन नै दावदै एवगोन ना मागोनथाय एवहोगोन ना मागोन मिथिला सनाफोर बोरायखौ नेगासिनो दं सनाफोर मबाइलखौनो गारबोबाय माने विंगाराव गाखोखाबायमोन मानसिया ओमफ्राय आं कारेन्ट बिल सोनो होननानै एसे सिगांबोदों आरो ओमफ्राय फिसाजोआ फन हरबाय विंगारखौ लाखिफिननानैसो नङाबाथ' गैलामोन बिराद जारला खालामनानै लायो माने होनखादोंमोन आरो आं मबाइलखौ बावगोन होननानै मानियासै बियो लायासै हेल' सनाफोर गुड इभिनिं सनाफोर मा होनो आं बोरायखौ दोननानै फैबाय आरो दोननानै फैनायावबो बहुद काहानि थांलायबाय आरो मा होनो